खुलुमबाय लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों सेल्फ इनुमेरेशन सेंसासनि सायाव दा बे सेंसासनि फर्मखौ जों माबोरै साबमिट खालामनो हायो बेनि सायाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों फुल डिटेल्सै गाइड खालामलांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन दा जों गिबियाव क्रोम ब्राउजाराव थांनानै जों सार्च खालामनो हागोन नोंथांमोना मबाइल फनजोंनो गावनि जों बानायना लानो हागोन आं दा लेपटप दं आं लेपटप बानायगोन नाथाय गासिबो सेम जाजोबखागोन दा बेयाव जों सार्च खालामनांगोन सेल्फ एनुमेरेशन जों नुगोन नै इदि सार्च खालाम सेल्फ एनुमेरेशन होनबा फैखागोन दा जों फैगोन नैबेयाव दै सेंसास ऑफ इंडिया बेयाव मोनसे पर्टेल गंगोन बेनि उनाव जों बेयाव बोखोनांगोन स्क्रलिं खालामग्रोनांगोन स्क्रलिं खालामबावनांगौ खालामखांनायनि उनाव नैबेयाव मोनगोन सेल्फ इनुमेरेशन जों बेयाव क्लिक खालामनांगोन मबाइल फनाव नोंथांमोना बेखौ क्लिक खालामबानो जाबाय बेनि उनाव जों नुगोन स्टेट जों स्टेटखौ सेलेक्ट खालामगोन आसाम ओके सेलेक्ट खालामबाय जों बेयाव नेम अफ द हेड अफ द हाउस न'खरनि गार्जेननि नाम होनांगोन न'खरनि गाहायनि नाम ओके जों बेखौ नामखौ टाइप खालामसै जों इमेलखौ होनांगोन बेयाव होआबाबो जायो अबसे इमेलखौबो होनसै आं इमेल होखांनायनि उनाव बेयाव न'खरनि फन नाम्बारखौ होबानो जाबाय दा बेखौ होखांनायनि उनाव जों मा होनांगोन कैप्चा कोड नैबे राइट साइडआव जों नुदों जे नैबे आगदाथिंजाय बेखौ जोङो नियाव फिल खालामनांगोन बेखौ सेम टू सेम फिल खालामनांगौ जों बिनि उनाव नोंनि मबाइल नाम्बाराव ओटीपी थांगोन जों ओटीपीखौ नैबेयाव फिल खालामनो नांगोन दा जोंना ओटीपीआ फैबाय दा बिनि उनाव जोङो सेलेक्ट लैंग्वेज दा जों लैंग्वेजखौ सेलेक्ट खालामनांगोन बेयाव जोंहा मा लैंग्वेज दं जा इंलिश हिंदी एसामिस तामिल उर्दू बेफोर दं दा जों इंलिश सेलेक्ट खालामगोन जोंनाव बेसिकली बड'नि गैया दै बेयाव इंलिश नोंथांमोना जुदि आन्दायोब्ला इंलिश जायफोर बुजिनो हायो बिथांमोननो खालामहोबानो जागोन दा जों बेयाव लकेशन होनो नांगोन दा नोंनि न'नि लकेशन बेयाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामग्रोखानोसै डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो गावबागाव पिन कड होदो बिनि उनाव बेयाव भिलेजखौ होदो नोंनि भिलेजखौ सार्च खालामखांनायनि उनाव नोंनि लकेशनखौ नों नागिरनांगोन दा दा जों लकेशनखौ सेट खालामखांनायनि उनाव कनफार्म लकेशन होदो सेव एन्ड नेक्स्ट होदो दा बेयाव कनफार्म लकेशन नोंनि लकेशनखौ कनफार्म खालामनो बिदों बेखौ येस होना होबानो जाबाय दा जोंहा गासै 6टा स्टेप दंमोन दा जोंहा मोनसे स्टेप जोबखाबाय लकेशन डिटेल्सआ दा जोंहा सेंसास हाउस डिटेल्स जों बेखौ दा फिल खालामगोन गासै जोंहा मोनद'था स्टेपफोर दं दा जोंहा दा अपसनल' दं दा जोंहा प्रिडमिनेंट मेटेरियल अफ फ्लोर अफ द सेंसास हाउस दा बेयाव नैयाव क्लिक खालामबा नुगोन नोंथांमोनाव एसे बुजियाबोला नैयाव नै
select the material used for constructions of the major portion of the floor of the census house नोंनि न'खराव जे अबेया बांसिन जे फ्ल'रा अबेया बांसिन थालाया गाहायनि थालाया दा जोंहा हाजों बानायनोबा हाजों दंफांजों औवाजों हानि थालाखौसो दै बा स्टनजों अन्थाइजों बानायदों बा अन्थाइजों बानायनायखौ क्लिक खालामदो सिमेन्टजों बानायदोंबा सिमेन्टजों बानायनायखौ दा जोंहा हाब्रुजों लिरनाय हाब्रुजोंखौ क्लिक खालामदो दानियाव दं predominant material of wall of the census house जोंहा wall माजों बानायनाय select the material used for constructions of major portion of the wall of the census house select any other if material of wall is not identifiable दा जोंहा न'नि जे जोंनि वाला माजों बानायनाय जुदि नोंथाङा सिनाया अब्ला बेखौ नैबे एनि आदाराव क्लिक खालामफिनदों बाट नोंथाङाथ' सिनायो जोंहा माजों बानायनाय ग्रासजों बानायनाय माने हाग्राजों बानायनायबो जानो हागौ जा थुरिजों बानायनायबो जानो हागौ जा औवाजों बानायनायबो जानो हागौ दा जोंना बांसिनानो औवाजों हेबनानै बानायो औवाखौ क्लिक खालाम आंखौ साजेस्ट खालामगोन प्लास्टिकजों बानायबा प्लास्टिक हाब्रुजों बानायनोबा हाब्रुजों उड दंफांजों बानायनाय स्टन नट पेक विथ मर्टार बांसिना जोंना माजों बानायो सोरबा सोरबा थिंखौ दोगथाबनानै बानायो जाय मेटेल बेखौ क्लिक खालामनो हागोन कंक्रिट बांसिन जुदि नोंथाङा सिमेन्टनि एबा कंक्रिटजों बानायनायबा आरसिसि बा कंक्रिटखौनो होबानो जाबाय नाथाय बेयाव मेजरिटिखौसो बिजों दै मेजरिटिया माजों बेखौ क्लिक खालामदो दा जोंहा नेक्स्ट दंबावो predominant material of roof of the census house जोंनि उखुमा माजों बानायनाय select the material out of which the or portions of the roof of the house is made do not take inside fall ceiling in a multi-story building select the roof material directly above your on floor or flat if the roof has more than one material choose the material that covers the maximum area दा बेयावबो होनदों जोंनि मेक्सिमाम अबे बांसिन बेखौ क्लिक खालामबानो जाबाय जोंनि न'नि उखुमा माजों बानायनाय दा जोंना थिंजों बांसिना बानायखायो दै थिंजों बानायनायखौ क्लिक खालामबानो जाबाय थिंनि थाखाय जुदि नोंथांना बिल्डिं बा कंक्रिट बेखौ क्लिक खालामबानो जागोन दा बेयाव जोंहा GI मेटेल asbestos sheets बेखौ क्लिक खालाम दा जोंहा condition of this census house नोंनि न'खरनि कन्डिशना माबायदि जुदि मोजांबा मोजां थाजाथावबा थाजाथावो बायला जिलाबा दा बेयाव क्लिक खालामबानो जागोन दा लिभेबल थाजायो जोंना न'आ दा नेक्स्ट सेभ एन्ड नेक्स्ट अके बेयाव सियर खालामबावदो येस होदो दा जोंहा बेयाव फैगोन हाउस होल्ड इनफरमेशन दा न'खरनि इनफरमेशनखौ जों बेयाव फिल आप खालामनो नांगोन दा जोंहा टटेल नाम्बार अफ पार्सन्स नर्मेलि रिसाइडिं इन दिस हाउस जोंहा साबैसे सुबुंफोर दं न'खराव दा इंक्लुड माखौ लाफानांगोन अल नर्मेल रेसिडेन्ट्स अफ अल एजेस इंक्लुडिं इनफेन्ट्स एन्ड इल्डार्स व्हाइल काउंटिं whereas visitors should be excluded as they will be counted their respective place of residence दा जों बेयाव उन्दैखौ लानानै गिदिरसिम जों साबेसे न'खराव दं बेखौ जों टाइप खालामनांगोन जोंहा 4 अके दा नैयाव नेम अफ द हेड अफ द हाउस बेयाव जोंहा फिल खालामखाबाय लगइन खालामनायावनो दा बेखौ जोङो नांला बेखौ फिल खालामनांला दा सेक्स अफ द हेड अफ द हाउस होल्ड दा बेयाव जेन्डारखौ सोंदों दा हौवाबा हौवा हिन्जावबा हिन्जाव नोंनि न'खरनि गार्जेना बेखौ क्लिक खालामनांगोन जुदि फिफा गैलाबा जुदि फिसाय गैलाबा जोंहा गार्जेना जोंहा हिन्जाव जागौमोन दा जोंहा माखौ होयो मेल दा जुदि ट्रान्सजेन्डार बा बेखौ होदो दा जोंना मेल इफ SC or ST or other मा होनदों scheduled caste can be only from Hindu, Sikhs and Buddhism and not from any other religion scheduled tribe can be from any religion दा जोंहा बर'फ्रा ST खौ क्लिक खालामनानै जाबाय जोंनि कास्टआथ' ST आनो जाखायो दा ownership status of this house दा जोंहा होनदों नैबेयाव मा होनदों नाय accommodations provided by employer like government
water etc. will be treated as rented. दा जोंहा न'आ गावनि खाबा own होदो ओमफ्राय rented but his own house elsewhere. जुदि नों भारा थायो गुबुनाव नोंहा न' दंथारोबा बेखौ क्लिक खालामदो. rented and does not own any house. नों जुदि भारा थायो नोंहा गावनि न' गैया बेखौ क्लिक खालामदो. any other दस्रा नाथाय जोंहा गावहा न' दंखायो जों बेखौ own खौ गावनिखौनो निजाखौनो क्लिक खालामदो. दा दं जोंहा dwelling rooms. number of dwelling rooms मोनबेसे बेयाव जों माबाखौ काउन्ट खालामनो हादों. kitchen ओंखाम ओंख्रि संग्राखौ क्लिक खालामना bedroom latrine stone room bathroom latrine दुगैग्रा फायखानाफोरखौ माबानो नाङा. दोनथुमग्रा जायगा जेनेबा माबा माल दोनो नों माइ थाइ दोनो बेखौ नाङा. पेजेस वे एन्ड बारेन्डाखौबो जों नाङा माने थाग्रा नङा खथाफसे बेखौ क्लिक खालामदो. 2 नोंहा नाम्बार अफ मेरिड कापल लिभिं इन दिस हाउसहोल्ड. जुदि नोंथांमोननि न'खराव साबैसे मोनसे हाबा जानाय सुबुंफोर दं बेखौ माबाबानो जाबाय होदो. जरा जेनेबा सासेबा सासे हाबा जाबायबा सासे होदो. सानै हाबा जाबायबा सानै होदो. जायखिजाया हाबा जानायखौ सोंदों कापोल हाबा जानाय आरो 7 नेक्स्ट होदो. अके दा जोंना फैबाय amenities available to the household. दा जोंहा दङ गोसोआव दङ main source of drinking water. दा जोंनियाव drinking water मानिफ्राय फैयो मानिफ्राय मोनो जों if getting drinking water from 2 or more sources record the source available of more or during major period of the year. जेनेबा नोंथाङा जेनेबा पाब्लिक हेल्थनिफ्राय दै मोनो टेपजों नाथाय बेसिकेलि जों बांसिनानो बेखौ बाहाया. दा बेयाव जों अबेखौ बांसिन बाहायो जों बेखौ क्लिक खालामनांगोन. दा जोंहा दङ जोंनाव बांसिनानो दङ वेल सोरनावबा खायसेना थायो जेनेबा दैखर. नैयाव दं टेप वाटार फ्रम ट्रिटेड सर्स जेनेबा पाब्लिक हेल्थनिफ्राय जों टेप मोनोब्ला बेखौ बांसिन बाहायो. जेनेबा टाउन एरियायावथ' बांसिन टेपजों मोनो. टेप वाटार फ्रम आनट्रिटेड सर्स जोंना दैखर नैबे हानि दैखर नैबे हेन्ड पाम्प. बेसिकेलि जोंना हेन्ड पाम्पआ जाहैदों बे आखाइजों सेरनानै जों दै मोनो. बे बांसिना बेखौ क्लिक खालामनाय जाबाय. जुदि रिभार दैमाफोरनिफ्राय मोनोबा टेंकिनिफ्राय मोनोबा आदार सर्स अके जों बेखौ क्लिक खालामनो हागोन. जोंना बांसिनानो हेन्ड पाम्प. जुदि टाउनाव थायोबा नोंथांमोना माखौ होनो हागोन टेप वाटार फ्रम ट्रिटेड सर्स बेखौ टेंकिनिफ्राय बाहायबाय टेंकि ओमफ्राय जुदि फुख्रिनिखौ बांसिनाबो बाहायो दस्रा जायगाथिं जे दै मोनैथिं हाखरफोरनिफ्राय. एभेलेबिलिटि अफ ड्रिंकिं वाटार सर्स जोंहा मा होनदों बेयाव near the premises if the available source is within a range of 100 meters from the premises in urban areas or within a range of 500 meters in case of rural areas. जुदि नोंथाङा दैखौ बहा मोनो नों जुदि within premises जुदि न'आवनो दैखौ मोनोब्ला जों within premises होनांगोन आरो near the premises जुदि नोंथाङा 500 मिटारनि गोजानावसो लायनांगौ जायोब्ला नोंथाङा मा होनांगोन near premises माने नोंथाङा न'आव लोंग्रा दै मोनाबोला. आरो जुदि एवे माने गोजानथाराव लायनांगौ जायोब्ला जों 1 किल'मिटार 2 किल'मिटार लायनांगौ जायोबा एवेआव होदो. दा जोंना मा जागोन within premises जोंहा न'खरावनो जोंहा दै मोनखायोखा. मेन सोर्स अफ लाइटिं जोंहा जोंहा सोरांखौ माजों मोननो हायो जों इलेक्ट्रिसिटि. बांसिनानो दा इलेक्ट्रिसिटि जाबाय. खायसे जोंहा केरासिनजों थायो सलारजों थायो आदार अइल माने जों थावफोरजों दस्राजों एनि आदार न' लाइटिं जुदि लाइट गैयाबा न' लाइटिं होदो. जोंहा बांसिन इलेक्ट्रिसिटि खायसे सलारजों थायो कारेन्ट मोनहासयै जायगायाव. एक्सेस टु लेट्रिन दा जोंहा लेट्रिना मा exclusively for household use only. नोंथाङा न'आवल' बाहायोब्ला share with other house जुदि नोंथाङा टयलेट दं दा गुबुनाबो बाहायफैयो बेखौ share माने गोबां बांसिन समाव खौ होननाय जादों पाब्लिक लेट्रिन. जुदि नोंथाङा न'आव गैया पाब्लिकआव मोनसे दङ गामियाव मोनसे दं बेयावनो थाङो. दा जोंहा आरो जुदि अपेन जुदि नोंथाङा लेट्रिनबो गैया माबाबो गैया जुदि बिदिब्ला अपेनाव क्लिक खालामनो हागोन. जोंहा दङ exclusively for
household use only जों न'नि थाखाय बाहायनो जोंहा एक्सट्रा जोंहा लेट्रिन दं दा जोंहा दं टाइप अफ लेट्रिन जोंहा बांसिनानो जोंहा सेप्टिक टेंक जोंहा टेंकि मोननै दं बिदिनो जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय मोननाया जोंहा सेप्टिक टेंकआनो जाखायोखा जुदि गभर्नमेन्ट मोननाय दंब्ला अके बेयाव क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनांला आंला The waste water outlet connected to जोंहा waste water बा थाङो जोंहा open drainage closed drainage जोंहा no drain जुदि drain गैयाब्ला बेखौ होदो bathing facility available within the premises जुदि नोंथांनि न'आव बाथरुम दं दुगैनो एक्सट्रा आरो बाथरुम दं नाथाय गोजौआव उखुम गैया नाथाय गैयाबा गैया न' होदो Availability of kitchen and LPG PNG connection जुदि नोंथाङा cooking in kitchen जुदि नोंथाङा संग्रा न' दं बेयाव जुदि LPG दं connection बेखौ right क्लिक खालामदो जुदि cooking inside house but not it जुदि नोंथाङा न'आवनो थायो बेयावनो सङो जुदि बेखौबा होदो okay the cooking in open outside न'नि बाहेराथिं सङोबा open लांदाङै सङोब्ला बेखौ क्लिक खालामदो दा जोंहा बांसिनानो संग्राया आलादा थाखायो बेनिखायनो cooking in kitchen नैखौ क्लिक खालामदो has LPG PNG connection okay the main fuel used for cooking दा जों संनो थाखाय माखौ बांसिन बाहायो firewood जों बनखौनो बांसिन बाहायोना बनखौ क्लिक खालामनो हागोन खयलाजोंबा खयला गोबोरखिजोंबा गोबोरखि crop रेसिडिउ जुदि क्रप रेसिडिउ होनबा जेनेबा माबा मोनसे आबादफोरनि जेनेबा आद्रा थानाय जेनेबा वेस्ट बुस्थुफोरजों जों संनो जायो जोंना बांसिन फायारवुड ओमफ्राय एलपिजि ओमफ्राय केरासिनजों जों संखाया केरासिनआ आलदा मोनसे दङ गेस बायदि बाय'गेस सलार इलेक्ट्रिसिटि सोरबा इलेक्ट्रिसिटिजों सङोबा मा नाथाय बेयाव जों मा क्लिक खालामथिनोनाय if using more than one fuel for cooking the primary predominant fuel used for दा जों माखौ बांसिन बाहायो बांसिन बाहायनाया बेखौ माबाजों फायारवुडखौ बाहायगोन एलपिजिजों बांसिना बाहायो सोरबा सोरबा बन गैयाथ' एलपिजिजों बांसिना बाहायखायोखा नायफिनजोबदो दै बेफोरखौ नायफिनजोबनानै मोजाङै माबानो जाबाय दा जोंना जाबाय save and next एबार एसेट 5 नाम्बार फिल खालामनांगौ जों एसेट सम्पथिनि सायाव एबार रेडिअ ट्रान्जिस्टर द प्राइमारि डिभाइस अन व्हिच मोस्ट अफ द मेम्बार लिसन टु रेडिअ चेनेल दा जोंहा रेडिअ खोनासंनो थाखाय जों माखौ बांसिन बाहायो जों रेडिअखौ बांसिन नायखाया बेसिकेलि मबाइल फनाव खोनासङो रेडिअफोर नाथाय बांसिनानो बाहायखाया बेखौ नो होबाबो जागोन दै टेलिभिजन टिभिफोर मा दं मा टिभि कानेक्सना दंबा होदो नै मा कम्पानिनि दं DTH डिश केबल कानेक्सन जोंहा गैया नो होदो गैया एक्सेस टु इन्टारनेट दा इन्टारनेटखौ बांसिन बाहायो जोंना बांसिन सुबुङा बाहायो मा होनदों नैबेयाव नाय If the household is accessing internet or more than one device or different members are using device for access of internet, then indicate the device which is primary or predominant. माने अबेखौ बांसिन बाहायो जोंहा बांसिन मबाइल फनखौ बाहायो आरो जायफोरा बिथांमोना मबाइल फन बाहायाखै केफेटसो फनानो बिथांमोना नेटखौनो बाहायनो मोननाया दा एक्सेस टु इन्टारनेट नैबेयाव जोंहा मबाइल फनखौनो बाहायो लैपटॉप और कम्पिउटार जुदि लैपटॉप कम्पिउटार दंबा येस होदो आरो गैयाबा गैया नो होदो दा दं जोंहा टेलीफोन एंड मोबाइल फोन स्मार्टफोन जुदि नोंथांमोना लैंडलाइन दंबा लैंडलाइन स्मार्टफोन एंड अदर बेसिक मोबाइल फोन माने नोंथांना जुदि नैबे अदर बेसिक मोबाइल माने केपेड फोन जाय इन्टारनेट हाया SMS फन कल हायो बिथांमोना बेखौ क्लिक खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना मोननैबो दङब्ला बर्डआव होनो हागोन आरो जुदि गैयाब्ला नो होनो हागोन जोंहा बांसिन स्मार्टफोन दं स्मार्टफोन जुदि केपेड दं मबाइल फन दं बिदिब्ला अदर बेसिक मबाइलाव होदो दाना जोंहा दं बाइसाइकेल एंड स्कुटार मटरसाइकेल मपेड दा जोंहा माया दं जुदि बाइसाइकेलबो दं स्कुटारबो दं बट होदो जुदि गैयाबा गैया मोननैबो गैयाबा नो
दा जोंहा बाइसाइकेल दं बाइसाइकेल कार जिप भेन जुदि नोंथाङा कार दंब्ला जिप दङब्ला भेन दंब्ला दंबा दंहोदो गैयाबा गैया होदो yes बा yes न दा जोंहा बुंदों मेन केरियाल consumed in the house जोंहा माखौ बांसिन जायो जोंहा बांसिन ओंखामखौनो जाखायोना राइस होदो जुदि गम जायोबा गम बिदिनो दा जोंना लास्ट जाबाय बिसिम जाबाय मबाइल नाम्बार फर सेन्सास रिलेटेड कमिउनिकेशन्स अनलि मबाइल नाम्बार होबाय नेक्स्ट मबाइल नाम्बारखौ होखानायखा अलरेडि येस क्लिक खालामदो दा जोंहा दङ प्रिभिउ दा नोंथाङा प्रिभिउ एन्ड कनफार्म खालामनांगोन जे नोंथांनि दा डिटेल्स होनाया जादोंना जायाखै नायफिनजोबदो स्टेट डिस्ट्रिक्टफोरखौ नायजोबदो दा जोंहा जाजोबखांनायनि उनाव फाइनाल साबमिट खालामदो After final submission, no sense is submitted. Data will be possible. Are you sure you want to proceed? बियो जुदि जै साबमिट खालामखांबाय होनबाथाय बियो मा जानाय नङा होनदों सेन्स जानाय नङा दा जोंहा जाबाय yes दा जोंहा मोनसे रिसिप्ट मोनगोन दै बे रिसिप्टखौ खोमानो नाङा माने बे मबाइलखौ स्क्रिनशट खालामना ला नङाखि जिर'स खालामनानै ला नैबेखौ नांगौ दै UR Self-Enumeration ID बेयो गोनांथार जुदि नोंथांमोनाव 16 जोंहा लास्ट डेटआ 16 तारिखसिम इनुमेरेटर जुदि अफिसारफोर फैगोन माखासे टिचार्सफोरा बेयाव नोंना न'आव फैबावगोन दा बिथांमोना बेखौ नायगोन रिक्वायर बाय इनुमेरेटर होनदों दा बेखायनो नोंथांमोना बेखौ लाबानो जाबाय This SEID has been sent to your phone, mobile and email if provided जुदि नोंथांनि इमेल होदोंबा इमेलावबो थांगोन स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन अके नोंथांमोना जेरक्स खालामनानैबो लानो हागोन दा जोंना खामानिया बेखिनियानोमोन दा नोंथांमोना जुदि मोजाङै नायदोंब्ला मोजाङै बुजिखाबाय आरो गावनो फिल खालामनानै लानो हागोन आरो बे सेल्फनि सिगां गावनि न'नि बागै गावनो बांसिन मिथिखायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना गावनो फिल खालामनांगौ नाथाय जायफोरना मबाइल गैया बिथांमोना न' खाथिफोराव थांनानै फिल खालामनानै लानो हागोन नोंथांमोना दखानफोराव थांनानैबाबो फिल खालामनो हागोन जेबो सिन्था खालामनांगौ गैया अके भिडिअआ बेखिनियानोमोन अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेबादिनो गोदान अपडेटफोर मोनगोन So thank you so much.